गोजोनथाव खौरां उदालगुरि जिल्लायावबो बड'ल मुलुगसोलोंसालिनि केम्पास गायसनजानो थांगासिनो दं। दुलाराय बर' फरायसा आफादनि दाबि बादियै उदालगुरियावबो बड'ल मुलुगसोलोंसालिनि केम्पास गायसननांगौनि गेजेरजों दैफां नोलोबारि ओनसोलाव दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'आ मडेल कलेज लुफुंबाय थानायखौ नायदिंनो फैनायजों लोगोसे बड'ल मुलुगसोलोंसालिनि केम्पासखौ नोलोबारि ओनसोलावनो सरकारि हा थानाय जायगाफोरखौ नायदिंना बे जायगायावनो 2024 मायथाइयाव गायसनगोन होनना बुंदों। बे नायदिंनाय हाबाफारियाव दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथांजों लोगोसे उदालगुरि जिल्ला एबसुनि आफादगिरि कर्नेलियास दैमारी आरो गुबुन गुबुन बिबानाव थानाय बिबानगिरि आरो नोलोबारि दखरा एबसुनि आफादगिरि मानिक बसुमतारी आरो नेहाथारि दानसोरां राभा लोगोसे ओनसोलनि मेलेमजिबि बिथांमोनाबो बाहागो लानायखौ नुनो मोन्दों। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय दैफां नैबे जायगायाव मडेल कलेज गायसननाय जादोंमोन बोसोरसे सिगाङाव आरो दा बे आन्डार कनस्ट्राक्सन सोलिगासिनो दङ। दा बेखौ खौरां लाफैनाय आरो बे जायगायाव फैनायनि गुबै जाहोना जाबाय जे बे मडेल कलेज गायसननाय जायगाजोंनो नांजाबनानै थानाय माखासे बेयाव गोबां हा दंबावो सरकारि हा आरो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय मोनसे दाबि दङमोन गोलाव समनि जे क'क्राझार इउनिभार्सिटि माने बड'ल इउनिभार्सिटि क'क्राझार बे बड'ल इउनिभार्सिटिनि माने केम्पास उदालगुरियाव गायसननाय बे दाबि आरो बे दाबिखौ लानानै थांनाय बारनि आसामनि गिबि मन्थ्रि सर्बानन्द सन'वालाबो पलिटिकेल कमिटमेन्ट आरो अफिसियेल कमिटमेन्ट होदोंमोन जे गायसनगोन होननानै। बिनि उनाव दानि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङाबो कमिटमेन्ट होदों जे आरो माइनट्सआवबो लिरदों जोंनि डिमान्डखौ एबसु साहित्य सभा आरो गासै बिटिआर ओनसोलनि जि रायजो राजानि दाबि जे उदालगुरियाव बड'ल इउनिभार्सिटिनि केम्पास गायसनगोन। खिन्थु गायसनगोन होननानै बुंनानै प्राय दिनै 3-4 बोसोर जाबाय बिथांमोना गायसननायनि खामानिखौ इनिसियेटिभखौ लायाखै। माब्लाबा सावरायोब्ला बुङो जे नोंथांमोना जोंनो हा एलटमेन्ट हो होमबानिया जोङो खालामगोन होननानै। मैया आसामनि सोलोंथाइ मन्थ्रि डक्टर रनज पेगु बिथांजों एबसु बर' थुनलाइ आफाद प्राइमारि बर' टिचार एस'सियेसन जोङो जथायै सावरायदोंमोन। गोबां माखासे प्राय 20-22टा इस्युनि सायाव गोथौयै गुवारै सावरायो आरो बे सावरायनायनि गेजेरावनो मोनसे मेजर मोनसे माइनट्सआ जाबाय बड'ल इउनिभार्सिटि क'क्राझारनि जि बे केम्पासखौ उदालगुरियाव गायसननाय आरो बेखौ सावरायनो थांनायाव प्रिन्सिपाल सेक्रेटारि नारायण कुंवर बिथाङाबो दङमोन आरो बिथाङा फोरमायबाय जे बड'ल इउनिभार्सिटिनि जि एक्ट बे इउनिभार्सिटिखौ गायसननायनि जि एक्ट बे आयेनाव केम्पास गायसननायनि मोनसे प्रभिजन गैयामोन। दा बेखौ बिथांमोना एमेन्डमेन्ट खालामनानै रायजोपालनो हरबाय। बे एमेन्डमेन्टआ गोख्रैनो जानानै फैगोन। लोगो लोगो केम्पास गायसननायनि लामाया क्लियार जाबाय आरो बे केम्पासखौ गायसननो थाखाय दा हा नांगौ आरो आसाम सरकारा फैबाय थानाय 2024 आरो 25आव फाइनान्सियेल बाजेटआव बिथांमोना हमनांगौ जे बे केम्पासनि थाखाय इनफ्रास्ट्राक्चार डेभेलपमेन्ट पस्ट क्रिएसन खैथा डिपार्टमेन्ट जागोन बिनि गासैबो रडमेपखौ बिथांमोना बाजेटआव क्लियार खालामगोन। दा बेखायनो मैया जोङो गासैखौबो सावरायनानै बे केम्पासनि थाखाय आम्बागाव हा नायनाय जादोंमोन। खिन्थु बे जायगायाव पारामेडिकेल गायसनगोनखाय बेयाव हानि आंखालखौ नुबाय। काजियामाटियावबो सावरायनाय जादोंमोन नाथाय बेयावबो बारा बेबायदि जोङो सुबिदाजनक माने जोङो नुहुराखिसै जिहेतु बेयाव अलरेडि माने मडेल हायार सेकेन्डारि बेयाव गायसननानै दोनदों आदर्श बिद्यालय। दा बेखायनो जोङो गासैबो जायगायाव राननानै जोंनि फसंथान इनफ्रास्ट्राक्चार जौगानाय आरो जोंनि सोलोंथाइखौ गुबैयै क्वालिटि इडुकेसन इमप्रुभमेन्टनि थाखाय बा हायार इडुकेसननि इनस्टिटिउसनखौ गायसननायनि खामानिखौ मावनांगोन। दा बेखायनो दैफाङाव जिहेतु अलरेडि मडेल कलेज गायसनबाय बे कनस्ट्राक्सना सोलिगासिनो आरो बेयाव जिहेतु हा दंबावो लोगोसेनो बेयाव जोंहा हायार सेकेन्डारि लेभेलसिम हाइ स्कुल हायार सेकेन्डारि जोंहा मोनसे केम्पास दङ। दा कम्पजिट इडुकेसननि क्लास 1निफ्राय आप टु पिजि लेभेलसिम डिग्री आरो पिजि लेभेलसिम जों जुदि मोनसे एरियायावनो मोनसे जायगायावनो लाखिनो हायोब्ला बे ओनसोलनि आरो जोंनि फरायसा फरायसुलिनि जौगानाय आरो फरायनायनि बिथिङा क्लियार जागोन। दा बेखायनो सोलोंथाइ मन्थ्रियाबो गोसोआव दङ बे जायगायाव फैदों आरो जोंबो सावरायबाय थादोंमोन। गासै बिथिंखौ नोजोर होनानै नैबे दैफां नोलोबारि बे जायगायावनो इउनिभार्सिटि केम्पासखौ गायसननाय जाथोंसै होननानै मैया सावरायनायाव जोङो थांखि आजावो आरो बेबायदिनो दिनै जोङो बेसेबां हा दङ आरो इउनिभार्सिटि मोनसेनि थाखाय बेसेबां परिमाननि हा नांगौ ओरैनोथ' जोंनो 1000 बिगा हा नांगौ खिन्थु प्रिलिमिनारि जिखिनि जोंनियाव दा हा दङ बेखौनो लानानै प्रप'जेल लाङोब्ला बाजेटआ सेंसन जायोब्ला इनफ्रास्ट्राक्चार आरो इउनिभार्सिटिनि एक्टआ फैनाय लोगो लोगो
इउनिभार्सिटिनि केम्पास गायसननायनि जि लामा बेयो क्लियार जागोन आरो बेखायनो दिनै जों बेयाव ग्राउन्ड माने फिजिबिलिटि आरो ग्राउन्ड एसेसमेन्ट जों खालामनो फैदों उदालगुरि जिल्ला एबसुनि जोंनि आफादगिरि आरो बिबानगिरिफोर लोगोसे जोंहा नोलोबारि दख'रा एबसुनि बिबानगिरि मावथि बिथांमोन जोंनि कनसियास रायजो राजा गारजेन बिथांमोन दङ जों ज' लोगो नांनानै बेखौ दिनै नायदों आरो मिजिंथिदों जे 2024आव बड'लेण्ड इउनिभार्सिटि क'क्राझार केम्पास जि बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि जि माने केम्पास बे केम्पासा उदालगुरियाव जि प्रप'जेल जानानै दंमोन बे मोगथां महराव मोनगोन जों बेखौ मिजिंथिदों आरो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जोङो फरायसा फरायसुलिनि भबिष्यत आरो बिथांमोननि जि गोजौ सोलोंथाइ लानांगौ हायार इडुकेसन लानांगौ बिथांमोना साख्रि बाख्रि मोननांगौ बा जिउआव साफा साफा सुबुं दोन जानांगौ बेनि थाखाय जोंनि जे खामानि मावनाय बे कन्टिनिउ सोलिबाय थागोन गोजोन्थों।